जोंनि हादरनि बांसिन सन्मान गोनां सोलोंथायानो जादों मेडिसिन बिफाननि। बांसिन बिमा बिफायानो गाव गावनि गथ'खौ डक्टर लाइन एबा केरियार लाहोनायनि सिमां नुयो, नंगौना नङा? गोबां बिमा बिफायानो सानो गावनि गथ'खौ डक्टर जानायनि, डक्टर केरियार लाहोनायनि गोबां सिमां नुयो। आरो सासे बेमारिया डक्टरनि सायावनो आसा फारियो, डक्टरनि सायावनो गोबां आसा फारियो आरो बे डक्टरखौनो इसोर बायदि सानो। दा बे बिथिङाव डक्टर लाइना गोबां सनमान गोनां आरो बानजायथावना आरो रां आरजिनायावबो गोबां खाबु गोनां। थ' बे डक्टर लाइनखौ जों फरायनांगौब्ला सिगाङाव जों मा खामानि मावनांगौ, दा बिनि सायावनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङो थ' नोंथांमोना खोनासंलांदो। 10+2 एबा हायार सेकेन्डारियाव साइन्स आयदायाव साइन्स स्ट्रिम बाय'ल'जि, फिजिक्स आरो केमेस्ट्रि साबजेक्ट लानानै जोबथा आनजादाव 60% बर'फोरा 50%, 50% जौखोन्दो जाब्लानो जायो। नम्बर लानानै उथ्रिनाय जायोब्लानो MBBS एबा डक्टर लाइन फरायनो हायो। नाथाय रायजो नाङैनो एबा भारत नाङैनो खुंनाय अल इन्डिया एन्ट्रेन्स एग्जाम AIEE नि सायख' आनजाद होग्रोनांगोन। MBBS आ जाबाय डक्टर लाइननि हारिमु जालिया कर्स। बेनि कर्सखौ फरायनांगौआ 5 बोसोर आरो कर्सखौ फोजोबनायनि उनाव MD एबा MS हिसाबै फरायनो हायो। सुलाद लानाय थं गुवाहाटी मेडिकेल कलेज, गुवाहाटी वेबसाइट। दा डक्टर्स होनोब्ला जोङो गोबां बाहागोनि बिफाननि डक्टर दङ, जेरै पेडियाट्रिक्स गथ'फोरनि बेराम नायनायनि लाइन, निउर'ल'जि खर'नि मेलेम बेराम नायनायनि बिसोरनि खामानि, गेस्ट्र'एन्ट्रलजिस्ट उदैनि बिबु लिभार आरि बेराम नायनाय, डार्मेट'लजि बिगुरनि बेराम नायनाय, ENT मानसिनि मेगन, खोमा आरो गोदोनायाव जाथाय बेराम फाहामनाया बिसोरनि खामानि, गायन'लजि बे गोरबोआव गथ' थानाय प्रेगनेन्सि सिजारिन अपारेसन खालामनाय। बे लाइन थांब्ला नोङो MBBS डिग्री लानायनि उनावबो बोसोरथाम MS कर्स फरायबावनो नांगोन। पेथ'लजिस्ट सासे पेथ'लजिस्टआ मानसिनि देहानि थै बायदिसिना रोदा हासुदै आरिफोरनि आनजाद नायनाय खामानि मावो। कार्डिय'लजि बियो बिखानि बायदिसिना बेराम नायनायनि लाइन। डक्टर लाइननि मुं थिसननायनि फर्मखौ एबा आर'ज बिलाइखौ बोसोरफ्रोमबो डिसेम्बर दानाव होयो। फर्मखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल भाङाघर नङाबा आसाम मेडिकेल कलेज डिब्रुगड़ नङाबा सिलचर मेडिकेल कलेजफोराव होनाय जायो। फेब्रुवारि दानाव फर्म फिलआप खालामनांगौ। मार्च दानाव एडमिट कार्ड होनाय जायो। गिबि आनजादा एप्रिल दानाव आरो जोबथा आनजादा मे दानाव जायो। सासे डक्टर जानोब्ला जोंहा गोसोआव लाखिनो हानाय सक्ति थानो नांगोन। गोसो होथाबनाय सक्ति, गावनि सायाव फोथायनाय आरो मावब्रबनाय गैयै जानांगोन। खस्थ' सहायनो हानाय आरो गोसो हमथानो हानाय जानांगोन। थ' बे समाव आङो नोंथांमोननो डक्टर बिफानफोरनि मेडिकेल एबा डक्टर लाइननि फंनैसो खोथा नोंथांमोननो मिथिहोबाय आरो गोबां मानसियानो मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ शेयार खालाम आरो लाइक फल' खालामनानै होयो चेनेलखौ। थ' बे समाव मोनाबिलिनि फिन खनसे गोजोन हामलायनाय जासिनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।